खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो 1 नम्बराव दङ। बिटिआर एकर्डनि रादाय बायदियै बारग' एनडिएभिफोरनि थाखाय सरकारा थांना थानायनि राहा लामानि थाखाय एनडिएभिफोरनि सोद्रोमाफोरनो रांनि अनसुंथाइखौ गिबि खेबनि थाखाय होजेनबाय आरो माखासे थालांनाय बारग' एनडिएभिफोरनि सोद्रोमाफोरनो फैगौ फेब्रुवारि दाननि गेजेरावनो होनो राजि जाबाय आसाम सरकारा। चिरां जिल्लानि हाथिसाराव जाना थांनाय मोनसे हाबाफारि खुंनायाव हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बे खौरांखौ बुंथियो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हाबाफारियाव गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै 100निबो बांसिन सुबुंफोरा इउपिपिएलआव जयेन जाफैदों होनना मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां इएम रनजित बसुमतारीया बुंबावोदि भारत भुटान ओनसोलाव थानाय हाथिसार ओनसोलाव गोग्गो दैनि आंखालाव गोग्लैनानै थानांनायखौ जों फैगौ 7 दाननि गेजेराव सुस्रांनो थांगासिनो दं होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिबावो। नैथियाव कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमाया सिम्बोरगाव माइनाव फोथाराव साननैनि आबुं हाबाफारिजों खुंफुंजायो। बे हाबाफारियावनो जर'खा आलासि महरै बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियोदि बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा साखाफारा जानायजों लोगोसे इउपिपिएल दोलोआबो साखाफारा जानानै दङ। बेजों लोगोसे बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै एनडिएभिफोरनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरनो थांना थानायनि थाखाय राङारि अनसुंथाइबो होनाय जाबाय। लोगोसे बिटिआर गोरोबथानि सासे सागानगिरि एनडिएभिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय फैगौ 24 अक्ट'आव कक्राझाराव मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा फैयोब्ला खावलायगोन होनना रोखा बुंथिलाङो। थामथियाव जानो गोनां आसाम आयेन आफादनि बिसायख'थिखौ बैसागुनि सिगांनो खुंफुंनांगौनि थाखाय दाबि दैखांदों रायजोनि राजखान्थियारि हान्जाफोरा। रायजोनि राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरि आरो हादोरनि बिसायख'थि आय'गनि गेजेराव सावरायलायनायाव आसामनि गासै राजखान्थियारि हान्जाफोरा बैसागुनि सिगांनो बिसायख'थिखौ खुंफुंनो दाबि खालामो। सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैनाय हादोरनि बिसायख'थि चिफ इलेक्शन कमिशनार आरो रायजोनि राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरिफोरजों बिसायख'थिनि सायाव गोनांथार बाथ्रा सावरायलायो। बे सावरायलायनायाव आसाम रायजोआरि बिजेपि कंग्रेस गासै राजखान्थियारि हान्जाफोरा बैसागुनि सिगांनो बिसायख'थिखौ खुंफुंनो दाबि खालामो होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोन्दों। ब्रैथियाव मैया थांनाय 20 खालारखालि भारत हादरा भुटानसिम 1.5 लाख कभिड भेक्सिनखौ दैथायहरदों। मुम्बाइनि छत्रपति शिवाजों महाराज इन्टारनेशनेल एयारपर्टनिफ्राय थिम्फु भुटानसिम 1.5 लाख भेक्सिनफोरखौ दैथायहरनाय जादों। भारत सोरखारनिफ्राय कभिड भेक्सिनखौ अननायनि थफ्ला महरै गिबिसिनै भुटान हादरानो मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला भारत भुटाननि मोजां सोमोन्दोनि थाखाय कभिड-19नि हेंथाफोरनि गेजेरावब्लाबो भुटानसिम गासैबो गोनां मुवा बेसादनि साप्लाइआ सोलिबाय थागोन होननानैबो भारत सोरखारा फोरमायना होदों। बाथियाव कक्राझार जिल्ला एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुमाया साननैनि हाबाफारिजों माइनाव फोथाराव खुंफुंजाबाय। बे हाबाफारियावनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै बिथाङा बुङोदि बर'फोरनि थामोनथा आरो मोननांगौ मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव जायफोरा गावनि बेसेनगोसा जिउखौ खोमानांबाय एबा मुंख्लं जानांबाय बिथांमोनखौ समानै मान होनाय जागोन होनना फोरमायो। बे हाबाफारियावनो कक्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि जखन उजिरा बुंबावोदि दुलाराय बर' फरायसा आफाद कक्राझार जिल्ला कमिटिया गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि आरो समाज जौगानायनि थाखाय इयुनाव खामानि मावलांगोन होननानै गोख्रों थांखि लायो होनना फोरमायो। दथियाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइनि हाबाफारि खुंनाया सोलिगासिनो। बे हाबाफारिखौ सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लादों आरो दिनैनि सानावनो जोबथा हाबाफारि महरै खुंफुंजालांगोन। स्निथियाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिया फैगौ आसाम बिधान सभा बिसायख'थियाव मोनबा राजखान्थियारि दोलोजों जयै लोगो नांना बिजेपि दोलोखौ फेजेननो थाखाय बिसायख'थि गेलेगोन। मख'नो गोनांदि आसाम प्रदेश कमिटिया थांनाय मंगलबारै मोनसे सावरायमेल जथुमनानै मोनबा राजखान्थियारि दोलोआ आखाइ हमज्लायो।
बे बाथ्राखौ फोरमायदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरा बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दरखङा अरायसम गेवलाङैनो दं। खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि दोलोखौ जाख्ल'नायनिफ्राय बोखारनो होननाबो फोरमायो। 8थियाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खामारदैसा गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि मोनसे मावथियारि जथुमा जाना थाङो। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथि फैदोंमोन गोदानै इएम जानो हानाय हाग्रा बिफाननि बिथां रनजित बसुमतारी। बिथांजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय माखासे मावथिफोरा बाहागो लाफैदोंमोन। मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिना होयो दि बिटिआर ओनसोलाव थानाय जेंना जेंसिखौ सुस्रांनायानो गुबै थांखि आरो गासै जाख्ल'नायनि सायाव नायबिजिरगासिनो दं होननाबो बुंथिबावो। 9थियाव आबादारि आरो सोरखारनि गेजेराव मैया थांनाय 20 जानुवारि खालि सानजौफुनि 2 रिंगायाव 10थि खेब सावरायलायदों। आबादारिफोरा सोरखारा लाबोनाय आबादारिफोरनि गोदान आयेन खान्थिखौ बोखारना लांफिननांगौनि दाबि लानानै सोरखारनि हेंथा सोमावसारगासिनो। आबादारिफोरनि सोमावसारनाया 56 सान आगान सुरबाय। आबादारिफोरा सिन्धु सिमनायाव दाबिखौ लानानै सोमावसारगासिनो। आबादारिफोरा फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि सान फालिनायजों लोगोसे राजधानी दिल्लीयाव आबादारिफोराबो ट्रेक्टर पेरेड दिन्थिनो सोरखारनो खोथा होदों। बेखौ लानानै सोरखारा आबादारिफोरजों सावरायलायदों होनना खौरांनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। 10थियाव गोजोनथाव खौरां सोलिफु 7थि इन्डियान सुपार लीगआव बर' फिसा हलिचरन नार्जारिया मुं मोननो हादों। सासे राफोद गेलेगिरि महरै हायद्राबाद एफसिनि जानानै गेलेनाय हलिचरन नार्जारिया सोलिफु सुपार लीगआव दासिम 4 गल जोसननो हाबाय। थांनाय मंगलबार खालि हायद्राबाद एफसि आरो ओडिशा एफसिनि गेजेराव जानाय जोलुर बादायलायनायाव हलिचरन नार्जारिया 1 गल जोसननो हानायजों दासिमाव 4 गल जोसननो हाबाय। मख'नो गोनांदि हलिचरन नार्जारिया हायद्राबाद टीमनि जानानै गेलेनायाव दासिमाव 4 सारियाव जायगा आवग्रिनानै दं। 11आव मैया थांनाय 20 खालार खालि मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव केरेला ब्लास्टार एफसिनि हेंथायै बेंगालुर एफसिजों गेलेनायाव बेंगालुर एफसिआ 1 गल सोनो हादों आरो केरेला ब्लास्टार एफसिआ 2 गल सोनानै बेंगालुर एफसिखौ फेजेननो हादों। आरो दिनै जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव एटिके एफसिनि हेंथायै चेन्नाइ एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 12आव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 52थि बोसोरसालिया जथुमायाव एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिथां चरण नार्जारिखौ बरायदों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।